नन बिटिआर नि बाहेरावबो खामानि मावनो हायो बिटिआर नि बायजोआवबो खामानि मावनो हायोबा एसे एनै हमदो प्रमद सार ना मा बुङो रायजोफोर नैबे दैमानि थाखाय कमिउनिकेशननि थाखाय बिराद डिस्टार्ब जादों एसे हमदो स्किमफोर हायोबा जिहेतु खोनाबाय थायो गेदेर गोलाव इन्टेलेक्चुवेल लिडारफोरनिफ्राय एसे एनै माने स्किमफोर हमनानै मावना होनो हायो बिटिआरनि बायजोआवबो होननानै जों आदसा रायजोफोर गासैखौबो गोसो गोरबोजों खेबसे स्राय बराय हरग्रोबाय जायफोरा गोदान फैदों बिथांमोनखौबो बरायबाय आरो गोदानै फैदोंबाथाय साबस्क्राइब खालाम दाबावथार दै रायजोफोर बेनिफ्राय शेयार खालामनो लाइक खालामनो दाबावथार बेनिफ्राय रायजोफोर दिनैनि भिडिअआ ओरैबायदि इम्परटेन्ट जागोन सनितपुरनि बर' रायजो राजाफोरनि थाखाय अके रायजोफोर बेनिफ्राय बेसेबां हायो भिडिअखौहाय शेयार खालामना हो जाहाथे लिडार्सफोरनिसिम गेदेमाफोरनिसिम बे भिडिअआ जाहाथे सहैयो जोंनि सनितपुर राङापारानि बर' गामिफोर गेजेर गेजेर थांगोन आं दिनै जोंनि बर' गामिफोरा माबायदि हालोदाव रायजो जागासिनो दङ जोंनि बर' हारिनि गेजेराव लामा सामाफोरा कमिउनिकेशन खालामनायफोरा माबायदि डेभेलपआव दङ ना आनडेभेलप दङ बेखौ नोंथांमोननो गासैनोबो आङो शेयार खालामगोन दिनै अके बेनिखायनो भिडिअखौ जेसेबां हायो गेदेमाफोरनिसिम हरनो सेस्था खालाम सनितपुरनि रायजो राजाफोर अके होमबा आङो दायो थांगोन दायो रेडि जाबाय अलमस्ट दायो न'निफ्राय पुरा बिथिं ओरै मा होनना बुङो लकेश्वर अनसुमै लकेश्वर बेनिफ्राय थुरिबारिनि एकदम ओरै साहा थांगोन आङो दिनै बिसिम थांगोन अबयसे मोनसे पार्टिकुलार प्रग्राम दंखायो आंहा माबायावहाय पुब मानसिरियावहाय पुब मानसिरि ना सोरांजुलि बेयाव थांगोन बेनिफ्राय दिनै बेयाव प्रग्राम दोङो बिनि उनाव बिनिफ्राय आरो बिथिं ओरै माबा दंबावो दाउजें बेल माइनावस्रि मैखोम बर' गामिफोर दंबावो बिथिंबो थांगोन एकदम बिथिं ओरै दिपुटि दै ना मा होनना बुङो बे दैसिमबो आं थांगोन मिथिगोना लासै लासैनो थांबाय थागोन बिनिफ्राय दिनै जास्ट आङो पुब मानसिरिसिम थांगोन बेनिफ्राय बेखिनिनि लामा सामाफोरा ओरैबायदि आनडेभेलपआव दङ रायजोफोर मिथिबायना फरायसाफोरा स्कुल कलेजाव थांनो ओरैबायदि समस्या फरायसालियाव थांनो ओरैबायदि समस्या दैलांबाथ' ओरैबायदि समस्या दालांफोरा बायजोब्बाय ब्रिजफोरा फुलुंफोरा बायजोब्बाय खिन्थु बोसोर जालांबाय सरकारा रिपेयारिंनि जेबो बेबस्था लायाखै बेफोरखौनो आं दिनै दिन्थिनो थाखाय आङो आखायाव लानाय जादों रायजोफोर नोंथांमोना जायफोरा गोसो गुदुं इन्टारेस्टेड नायलांबानो थाबाय रायजोफोर बिदिब्ला थ'दो लोगोसे आंदों हेलौ आदसा रायजोफोर जोङो दायो ओंखारबाय नैथिं जोंहा बिथाङा गारि सालायदों आं उनाव जबाय भिडिअ खालामलांनांगौ नालाय लामाफोरखौ नोंथांमोननो देखायलांनांगोन ना एसे नायलांदो लामाफोरखौ जों दा सोरांजुलि हाबजेनबाय थिलापारा सोरांजुलि खाना दोननाया जायासिनो दा से उपाय गैया दा माने जायगाफोरबो ओंखाराखै ना लामा सामा खायाबा उपाय गैया बेयाव नै फुलुङा बायबाय रायजोफोरा फुलुं बानायना होनदोंमोन बेयाव आं सालायनोसै नामा नोंथां बेयाव नों हानाय नङा बायदि मोनदों बेयाव ना हागोन दे फैबानो जाबाय नै रायजोफोर नायना ला बे मोनसे दैमा फिसा बेबो अखा हाबाथाय ओरैबायदि गिदिर जायोना माने बारनो हानो नागिरा आरोना फै आस्ते फैबाय था मा बुंनो नैबेयाव फुलुंल' माबा रिलिं लागोना लादोंमोन बेखौ बारनोसै आं र' आं बारगोन दै दे बास बेनिफ्राय ओरै सोरांजुलि थिलापारा कथालजुलि बिथिंनिफ्राय ओरै अनसुमैयाव फरायनाय स्टुडेन्टफोर बहुत दङ अनसुमै स्कुलावहाय माने स्कुलाव थांनो समाय मोनसे माने दैज्लाङावबो बिराद दिगदार जायो आरोना दैफोरा नै लामाफोरा ओरैबायदि जारलासो आं ससे थाबायनोसै नोंथां थ' बेखिनियावबा एसे दिगदार जागोन बेनिफ्राय ओरै जोंनि गामिया ओरै थाबाय ओरै हाजो जिंथिंहाय थाबाय ओइथिं थाबाय जोंनि गामिया बेनिफ्राय जों दा ओरै सिदा हांगोन नैबिथिं 6 नम्बर कथालजुलि थाबाय नैबे ओमफ्राय नैबिथिं खैलाजुलि थाबाय आरोना मा बुंनो खस्थ'थार बेनिफ्राय बिथिं कारेन्ट फैनायाबो रायजोफोर कारेन्ट फैनायाबो बारा बावाखै 2 बोसोरानो जायाखै कारेन्ट फैनाया आरोना बहुत बोसोर रायजोफोरा माने उइदाउट इलेक्ट्रिसिटि कारेन्ट गैयालासिनो खोमसि दरसि दरलाबाव थानांबाय मा बुंनो आरो लामाफोरा नैबिथिं तिनिआलि मोनबाय बेयाव लेफ्ट राइटआव लेफ्ट आगसिगालाव जों बिथिंनिफ्राय बे पाका लामा मोनबाय जोङो दा रायजोफोर बेनिफ्राय नै अट'आ बे खैलाजुलि दैयावनो ज' जाना थाजोबो आरोना बैथिंनि पेसेन्जारफोरखौ नेयो अखा हाबाथ' आरो बारनो हाखाथारा नै बेयावनो थाजोबो अट'फोरा लाइन
उपाय गैया बेस्राफोरा Sida sida tuh sida. Ma barna haya. Deh barna haya. Boh maru udah. Oh. नै बिसोरो अट' गाखोना हैदों बिसोराबो थाबाय दैमाया ओइथिं गारि बारबोना उपाय गैया बे दैमायानो बिराद गिदिर मोनसे प्रब्लेम जोङो बिथिं दसे नेथ'नोसै जोंनि गारिखौ नेथ'नोसै लांदां गारि फैनायखौ ओइखिनियाव दसे नेथ'नांसिगोन उपाय गैया बारनो हायो गारियाथ' बारनो हागोन बारनो हानायालाय जों दसे नेनोसै गारिखौ गारियाथ' बारदों बारनायालाय हायो हागोन दायो हानायालाय दै बारा गैयाना बाइकजोंलाय हायो बोलेर' टाटा मबाइल नै इखौ नायना लाग्रोदो बोरै बारो से दे नोंसोरबो बारदो दे नोंसोरनिया थिखोनोसो नांगोन थिखांनोसो नांगोन नोंसोर रेस बारा गैयाना नों आरो रेसखौ खम खालामना लाबाथाय गैला आरो नों हाला दैयावनो था नारना होनांगोन ना लागाव लागानो बरिया केमेरा लादों आरामसे नोंबो हागौमोन सेन्देल थालांबाय बेहा नै गोथौ नङा अखा हायाखैना दायो आच्छा रायजोफोर बे जायगाखौ ना खैलाजुलि दैमा होनना बुङो ओरै अनसुमै आरो ओरै माबा मा होनना बुङोमोनलाय लकेशननि गेजेराव नैबे दैमाया गिदिर मोनसे बिराद गिदिर प्रब्लेम बे जायगाखौ ना जोंनि बर'नि लिडारफोर प्रमद बर' सार बेनिफ्राय हाग्रामा महिलारि सार बिथांमोना गासैबो मिथियो बे जायगायाव फैखांनायसो बिसोर मिथिबायना मा होनना बुङो बेयाव गिदिर मोनसे आबसुनिबो मिटिं जालांबाय सिगां ओमफ्राय UBPOनिबो मिटिं जालांबाय आरोना रायजोफोर बिराद देन्जारलै बे दैया खुख्लायो जाबायना नै फैगासिनो जों सानैल' पास गारिया हायगासिनो बिराद खस्थ' जादों बेयाव रायजोफ्रा दैनि थाखाय खैलाजुलि ओनसोल बे दैमाया दे थांबाय था बोरो गारियालाय गारिखौ नेदों जोङो हायो एक गियार
गारिया बारनो ओंखारबोजोबगोन दै गैयालै रिंखांफुरिनि बियो रायजोफोर मोनसे प्रग्रामाव थांनो फैदो बिथांमोना दैमाखौ बारनो हागोन ना हाया एसे सिन्था खालामदों फैथारबाय एमब्रानो बास बरिया ओरैबायदि खस्थ'ना रायजोफोर नुदोंना लामा सामाया बेबायदि समस्या जानानै दं आरोना दा बर्थमानाव मा बुंनो आरो बेसराफोर उपाय गैया थांबाय जेने थेने बारसिगोन जेने थेने आयै माबाया बडिया माबाया नांनो एसेल'सो थाबाय मिथिबाय दा रायजोफोर बेयावहाय नैबे दैमायावनो माबानि UBPOनि गिदिर मोनसे मिटिं जादोंमोन हाग्रामा महिलारि सारफैलायनाय बेनिफ्राय नै बिथिं बेयाव एबसुनि गिदिर मोनसे मिटिं जादोंमोन एबसुनि बै समाव प्रमद सारा आफादगिरिमोन माने लिडारफोरा बे एरियाखौ अलरेडि मिथिजोबखायो बे दैमानि कन्डिसनखौ अलरेडि मिथिखायो बे ओनसोलनि गासै बर' रायजो राजाफोरनि हालोदखौ लामा सामानि अबस्थाफोरखौ बिथांमोना गासिबो मिथिखायो आंनि चेनेलनि गेजेरजों फोरमायहरनो गोनां बाथ्राया लुबैनाया बेसो रायजो राजानि जानानै जों खोनानो मोनो BTR गभर्नमेन्टनिफ्राय एसे एनै स्किम हमनानै लायनो नन BTRनि बाहेरावबो खामानि मावनो हायो BTRनि बायजोआवबो खामानि मावनो हायोबा एसे एनै हमदो प्रमद सार ना मा बुङो रायजोफोर नैबे दैमानि थाखाय कमिउनिकेसननि थाखाय बिराद डिस्टार्ब जादों एसे हमदो स्किमफोर हायोबा जिहेतु खोनाबाय थायो गेदेर गोलाव इन्टेलेक्चुवेल लिडारफोरनिफ्राय एसे एनै माने स्किमफोर हमनानै मावना होनो हायो BTRनि बायजोआवबो होननानै जों गोबां खोनायो हमदो रायजोफोरखौ एसे हमदो नै दैमाया बहुत खस्थ' नोंथांमोना रायजोफ्रा नुखाबायानो आरो गामि भितराव हाबबाथ' गोबां दंबावोसो मा बुंनो बहुत खस्थ' बेबायदि बोसोर खस्थ' भुगिनो गोनां जादों जोंनि सनितपुरनि रायजो राजाफोरा राङापारानि बे थागिबिफोरा खावलायबाय प्रमद सारनिसिम बेसेबा हायो शेयार खालाम भिडिअखौहाय सनितपुरनि रायजो राजाफोर गेदेमाफोरनिसिम जाहाथे मोनहैयो दायो जोङो दैमाखौ बारबोबाय रायजोफोर गामि भितराव हाबबाय एसे बै सोरांजुलि खोरदैगुरिफोरखौ बारबोजोब्बाय लामानि अबस्थाफोरखौ नायना ला एसे चेन केबोल गारना लानानै एसे मोजां जाबावबायसो बिसिनिया अखा हाबा जाया बेबो जोंनिया हायो एम्फौ बारसोमजोबोलै आं हेलमेटखौ लाबोनो बावगारबायना दायो जों बेलेग जायगायाव हायबाय रायजोफोर नै जोंनि खैलाजुलि टु नैबे रायख' सेन्टार रड नायना ला आं बहुद बार देखायखांबाय बे लामाखौ रायजोफोर मिथिबायना बे जोंनि गामिया जाबाय बैथिं थाबाय बे लामाखौ नायनानै ला बोसोर जाबाय बिदिनो न' रिपेयारिं न' माबा माबि ओरैसै आरो आप डाउन बेबायदि सा अहान्थिखै गारि सालायनाङो सोरबा फाग्ला मा बुंनो आरो रायजोफोर नायनानै ला नै एसे BTRनिफ्राय स्किम हरनानै हमनानै हरबा मोजां जायो प्रमद सारमोना कारन बे रायजो राजाफोरनिफ्रायनो गोबां सिगां आन्दलनफोराव बाहागो लाबायना आदसा रायजोफोर जि जायगाफोरखौ जि लामानि कन्डिसनफोरखौ आङो दिनै भिडिअआवहाय लाबोबाय बे गासैबो जायगाफोरखौ जोंहा मानगोनां गेदेमाफोरा प्रमद सारानो होन बा हाग्रामा महिलारि सारानो होन बा आबसुनि लिडार्सफोरानो होन सेन्ट्रेल आबसुनि लिडार्सफोरानो होन गासिबो मिथिखागौ अलरेडि बे एरियाखौहाय आरो बिथांमोना बे एरियायाव अलरेडि बेरायफैखांबायबो आरो प्रग्रामबो गोबां खालायफैखांबाय बेनिफ्राय
जिहेतु जायगाफोरखौ आङो दिन्थिबाय नोंथांमोननो गोबां जायगा आरो दिन्थिबावनो दंबावो दिनैहाय आङो गासै जायगाखौबो आं होजोबनो हाया खारन भिडिअआ गोलाव जागोन रायजोफोर मिथिबायना बेनिफ्राय आंनि बुंनो गोनां बाथ्राया बेसो जिहेतु बिटिआर गभर्नमेन्टआ जुदि आउट अफ बिटिआरबो जुदि खामानि मावनो हायोब्ला जिहेतु जोंनि बेफोर एरियाफोरा बेफोर एलेकाफोरा गोबां बोसोर माने खस्थ'जों भुगिनांनानै दोङो जिहेतु आसाम सरकारजों नायजायाखै आसाम सरकारजों जेबो सुबिदा होजायाखै लामा सामानि सायाव नोंथांमोनानो नुगासिनो नङा होमबा रायजोफोर बेनिखाय आं सानो मा जुदि बिटिआर गभर्नमेन्टआ जुदि आउट अफ बिटिआरबो जुदि खामानि मावनो हायोबाथ' जोंनि सुनितपुर जि जायगाफोरखौ जोङो दिन्थिबाय बेफोर जायगाफोरावबो खामानि मावफैनो हायो नङा होमबा रायजोफोर बेनिखायनो रायजोफोरा जेसेबां हायो बे भिडिअखौ शेयार खालामना हो रायजोफोर आरो जुदि भिडिअ खालामनायाव माबाफोर जुदि गोरोन्थिफोर जादोंबा रायजोफोरा कमेन्ट खालाम आरो आसा खालामो गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा मोनगोन होननानै बे जेसेबां हायो भिडिअखौ शेयार खालामना हो रायजोफोर मिथिबायना जोंनि सुनितपुरनि रायजोफोर जाहाथे बेफोर भिडिअफोरा माबानिसिम सहैयो गेदेमाफोरनिसिम सहैयो नङा होमबा रायजोफोर आरो गोबां जायगाफोर दंबावो बेल' नङा आंथ' दिनै माबासिमल' थांबाय खोरदैगुरिसिमल' थांबाय ओरैहाय माइनावस्रि बेनिफ्राय थुरिबारि जानानै खोरदैगुरिसिमल' थांबाय आङो दिनै आंहा बेयाव मोनसे बेलेग प्रग्राम दंमोन बे प्रग्रामनि भिडिअखौबो आं एक्सट्रायै होगोन गाबोनफोर होगोन आङो बेनिफ्राय आरोबाव बिथिं आरो माइनावस्रिखौ आं मोनहैबावासै माइनावस्रि जुगिबिल बिथिं थांबावगोन रायजोफोर मिथिबायना थांनानै आं भिडिअ बानायहैबावगोन जोंनि बर' रायजोफोरा माबायदि हालोदाव रायजो जानानै दङ जोंनि बर' रायजोफोरा माबायदि अबस्थायाव दङ आं सब एक्सप्लर खालामजोबगोन स' रायजोफोरा जुदि भिडिअखौहाय कन्टेन्टखौहाय मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन आरो कमेन्ट खालामगोन आरो शेयार खालामनानै होगोन होननानै आं आसा खालामबाय रायजोफोर आं भिडिअखौ गोबाव खालामला बे भिडिअखौ आं बेसेबां दोनथ'बाय हामबायसै।